नै लोगोफोर आं मैया माइ लामै गाइखेरनि फैसाखौनो होफैनो बावगारदोंमोन आरोना नै 30 थाखा खुस्रा गोजा लाना फैदों आं नै एमान बुरजा नाङा आंनो एसां हेलौ लोगोफोर वेलकाम टु बेक माय इउटुब चेनेल आंनि बे गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय जालायबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव गासैबो मोजाङैनो दङ आरो आंबो जोबोर मोजाङैनो दङ आरोना बिदिब्ला लोगोफोर आं दिनै बे फुंनिफ्रायनो ब्लग लानानै फैलायबाय नै आं खर'बो लोबदोंमोन आरोना दुगैखांबाय ओमफ्राय दायो आङो गेसाव ओंखाम जानना होदो आरोना लोगोफोर बिनिफ्राय आङो नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लाना फैलायबाय दिनैबो फुंनिफ्रायनो आरोना लोगोफोर थ' बिदिब्ला थौदो आंनि ब्लगखौ नायलांबाय थादो लेट्स ग आं बिनिफ्रायनो जागायलांसै फुंनिफ्रायनो आं मा मावगोन आं नोंथांमोननि सिगाङाव देखायलांबाय थागोन आरोना लोगोफोर नोंथांमोनाबो आंजों खामानि मावनायाव थुफाबाय थादो लोगोफोर आङो मा मावो फारसेनिफ्राय सब आङो दिन्थिलांबाय थागोन आरोना लोगोफोर दुगैखांनानै आङो ओंखाम जानना होदो आरोना लोगोफोर नै फुंनि ओंखाम जानदो आङो नै लोगोफोर फुङावनो ओंखाम जानना होलायबाय नै खर' लोबदो आरोना आङो नै रानाखै खानायानो दानिसो लोबदो नालाय नै लोगोफोर आं दायो भाजा एवगोन आरोना नै जोगोनार आलुबो गैया आरोना लोगोफोर आलुआनो जोबजोबना दोङो जोगोनार सायनोसै आङो जोगोनारखौनो भाजा जानोसै दिनैथ' जेबो मोनजाखाया आरोना लोगोफोर निरामिससो दिनै ओमफ्राय दायो आङो संनोसै बिदिब्ला लोगोफोर आं मैगं हाग्रोना लाग्रोनोसै आरोना लोगोफोर मैया खावसे जादो आरोना लोगोफोर ब्रयलारसो जादों मैया खावसे माने बारा खावसेद्रायबो जायाखै आरोना नै एसे गिदिरैनो दंबावो नै सिथासे जादो आरोना ओमफ्राय बेखौ आं दायो भाजा बानायनो हानोसै आरोना लोगोफोर न'आनो जानाय बेसेबा मेडिकेल बायदि गोलावथार आरोना लोगोफोर बेसेबा गोलाव आरोना नै मेडिकेल बायदिसो आरोना जि गोलाव नुहुरखादो आरोना लोगोफोर नै जिबायदि गोलाव नुखादा आयौ एन्जर लामासो लोगोफोर एकदम नैहाय खानायाबो रानाखै लोगोफोर एकदम माने आङो माबाबायहाय नै ओंख्रिखौबो जानलायलांबायसो आङो हानायबो देखायनो मोनासै जाननायबो देखायनो मोनासै आरोना लोगोफोर माने बिमाया फन हरना होबाय नालाय बिमाया हरबाय नालाय जिहेतु रायलायनोसो नांखासिगोन नालाय लोगोफोर गोबावजों खनसे हरनाय नालाय आंनि बिमाया हरदोंमोन आरोना लोगोफोर आं दसे रायलायखांबाय रायलायनानै रायलायनाय फाजिनो ओंखाम ओंख्रिबो जानलायलांबाय आङो देखायनोनो मोनासै आरोना लोगोफोर नैहाय लोगोफोर पापरबो सावलाय लांबाय आङो नै सावखांलाय लांबाय आङो पापरबो ओमफ्राय दा आङो प्लास्टिकआव सोनो मोनाखै सोनोसै आरोना माने आङो इफोरखौ पापर सावखांलायनानै ओंख्रि जानखांलायबाय थेवबो नोंथांमोना देखायनोनो मोनासै आङो बिमाया फन हरना होननानै रायलायनांगौ जाबायना लोगोफोर बिनिफ्राय रायलायनाय भाजैनो थारमाने आङो सब मावखाजोब्बाय आरोना थ' बिदिब्ला लोगोफोरा नायलांबायल' थादो भिडिअखौ मोजां मोनोबा इन्टारेस्ट मोनोबा लाइक कमेन्ट खालामना गालां आरो भिडिअआव सोरबा गोदानै फैदोंबा सोरबा साबसक्राइब खालामना गालां आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुना गालां दे लोगोफोर दे बिदिब्ला नै आं पापरखौ सोनोसै आरो प्लास्टिकआव ना नङाबा जेमथा जागोन ना दायो जानो टाइमालागि दिनै निरामिससोहाय जेबो गैया फुङावनो जोगोनार भाजा एवबाय आलुबो गैबावा लोगोफोर आलुबो गैबावा होमबाबो गोथाव संना जानोसै जोगोनारा गोदैथार ओमफ्राय दा आं पापरखौ सोनोसै प्लास्टिकआव मैयायो ब्रयलारसो जादो जोगोनारखौ नै पापरा साथामल' नालाय गांनै सयखान सावबाय आरोना लोगोफोर फिसासो पापराबो गिदिर नङा आरोना फिसासो ओमफ्राय जोगोनारा जि गोदैथार आलु गैयाबाबो ओंखायनो आङो सेवगारगोन होननानै भाजा बानायना जानोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय आरो जेबो भाजा साजा एवला आरोना बिजोंनो जानोसै दायो फुंनिखौ एकदम माने गोथाव जानोसै आरोना गोदैनो जोगोनारजो नैहाय लोगोफोर नै होबाय आङो जानना होनाया नै जाबाय थारसै रुइबाय थारसैहाय लोगोफोर रुइबाय थारसै हारसिंनो फुंनिफ्रायनो सान्दुङा ओंखारबोलायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो दिनै माइबो लामनो नागिरदों आरोना माइबो लामनोसै आङो दिनै एकदम माने साननैसो थानानै अखा हाबाथाय हागानाय नङा अखायानो इनि थाखायनो आङो दिनै माइ लामना लाखानोसै आरोना लोगोफोर जिहेथु माइ लामग्राबो रावबो गैखाया नालाय आंनो लामखानांगोन बेनिखायनो आं लामना खानोसै आरोना दिनैनो मैयाबो दाख्लैबो लामनो होननायावनो दिनानो बारलांगासिनो आं दिनै लामथारनोसै लोगोफोर लामथारनोसै आं दिनै नोंथांमोनाबो नुलांबाय थागोन आं दिनै फुंनिफ्राय मा मावो नायलांबायल' था सान्दुङा दुंखांबोलायबायहाय लोगोफोरना आंहा दिनै माइ लामनो दङ नालाय सान्दुङा दुंनांगौसो आंनो मोजांसो आंनो नांगौसो सान्दुंखौ नै लोगोफोर आं बिबार नुफेराखैमोन आरोना नै दिनैसो नुबाय आरोना बे बिबार बारलायो ओमफ्राय फिथाइबो थाइबावलायोसो नै फाग्लासो आं नुफेराखैमोन नै लोगोफोर फिथाइबो थाइबावलायोसो नै जायो ना मायोथाय बिनि फिथाइखौ आं मिथिलायलाङाहाय जोंनिथिं ओजों बिदि फुलानो गैया नालाय आं मिथिनायानो जायामोन बेयावसो नुफैदो आङो बे फुलखौ लोगोफोर फिथाइबो थाइबावलायोसो बिबारबो बारबावलायोसो नै जि साफा बारखायो नै आवजार कालारनि बारलायो आरोना लोगोफोर बिराद गोदाव सोरावथारलै बोथोरानो दुंगोनखि दुङाब्रा दिनैबो मैयाबो एसे फुङाव बिदि बायबानो थान्दा जादोंमोन आरोना लोगोफोर एसेमान थान्दा जादोंमोन ओमफ्राय
दसेनो हाफिनदो आरो ना माबा दुंफिनदो आरो ना सान्दुङा ओमफ्राय दिनैबो बिदि जागोनसो मा होनो दिनै साथिया लगायलायनांसिगोन दिनैबो दाहाय दानो लगायथ'ला ओइ नै फाग्लासो खानायानो म' नांथायो इउनिफर्म गानलायदोहाय नै लोगोफोर इउनिफर्म आंनिया बोरैबा दिनै ग्रोब मिलायना होगारगारबायब्रा फाग्लासो नायलाय लोगोफोरनि ड्रेसानो एखे जाना होबाय आरो ना एसे कारासिन बियो एसे फुग्ला जासिनबाय आरो ना गोदौबायहाय नै ख्रं ख्रं होनलायथारदों भाजासो बानायगोन आं गेब्लेबानो गेब्लेयाखैथाय नै लोगोफोर गोथाव जानोसै जोगोनारा माइसे गोदै आयौ आयौ जोगोनारा गोदैथारहाय लोगोफोर हाय लोगोफोर जोगोनारा जि गोथाव मोनबायहाय आंना नै बांद्राय माबा गथा खालामासैहाय आङो नै रोसि बानायबाय आरोना एसे लोगोफोर माबा जोंना बाबाया माबा गोरानद्रायबा जानो हायानो आरोना गोरानबा बारा मननो हाला आरोना एसे बोरायबाय नालाय नै दायो आङो आरामसे बानायबाय आरोना ग्रेभि रखम बानायबाय आरोना बे एकदम गोथाव जानोसै आरोना लोगोफोर नैहाय गेस दोननाय टेबोलाबो बोरायथारबाय आंना नै माला सोलायनो मोनगोन जाखो बोरायथारबाय आरोना बारा गोरानखौ जानो हाया जिहेतु आं एसे रोसि बानायबाय आरोना लोगोफोरनो एसे लाव लाव बानायबाय ग्रेभि बानायबाय आरोना दा बिदिनो स्लुब बा स्लुब ग्लब मननोसै आरोना जि गोथावखा गोदैथार लावाबो लोगोफोर जाना नायनोबा फैदो जि गोथाव जानोसै दायो फुंनि जालायनोसै आरोना पापरबो एवखाना लाबाय दायो जाग्रोनोसै लोगोफोर गुदुं गुदुं जायाबा जाथारा नैहाय लोगोफोर ओंखाम जानोसै आंहा नै जोगोनार ओंख्रि बाबाना हायदा दोनखाबाय आरोना नै आंहा जानोसै संख्रि लायाबा जाखाथारा आंनिया दिनै ज' जानाय जायासै नालाय भिडिअखौनो ओंखाम जानायखौ एसे देखायनोसै होननानै भिडिअ बानायबाय आरोना लोगोफोर दा नोंथांमोना नायलांबाय थादो नै आं संख्रिखौबो बुरजा जाखायो नुवाखै नामा संख्रिखौ नै लोगोफोर नै ओंखामाव लाफाबाय आं नै प्लेट सेट नांलायलां आंनो दे लोगोफोर आं एक थोरसियावनो लाखाजोबनोसै गासिखौबो नै ओंख्रिखौ बाहायना लाखानोसै आं ओंख्रियाबो नै गेब्लेया ओइ हामबा दामबा जानांगौ फुंनिखौ नै लाखाबाय आंहा ओमफ्राय नै लोगोफोर पापरा नै गोसोम बन्दायाव सोना दोनदों आं नै लोगोफोर नै गांनै सावदो आरोना लोगोफोर खासेयाव साथाम नालाय सयथा सावबाय आं दा मोनसेल' लाग्रोनोसै आरोना मोनसेखौ दायो जागोन जेमथा जागोन नङाबा नै जि ओंखाम होखाबाय गुदुं गुदुं होख्लायनोसै आरोना लोगोफोर नै दै लोंना लाग्रोनि दै खनसे नै जानोसै दानिया गुदुं गुदुं दे बुरजा बुरजा जानो हाया आङो लुगैनाङा दे जि गोदैखा लोगोफोर लावाबो आयौ फालौ गोथां बायनो हायाखैहाय लोगोफोर फालौ गोथाङा माइसे दाम जादों आयौ गोरान दङ आं एवनो बावगारलांबाय लुगैनाङा दे जि गोथाव लावा जोंहा बेबार लाव गायदो लोगोफोर जि थायखागोन ना ओरैबायदि थायखागोन आरो गोदै लावखौ गायदो माबायदि जागोन मिथिया आरोना फुङाव गुदुं गुदुं जानांगौ ओंखामखौ बिदिबा लोगोफोर आं जाग्रोनोसै दे दायो दसे उनाव लोगो मोनलायसिगोन दे दा नोंसोर बारा लुगैगोन ना ओरैबायदि टेस्टि लावा जि गोदै ना लोगोफोर गुदुंथार ओमफ्राय आं मुखा मुखिसो जायो नङाबा दिनैबो जागौमोन गुदुंद्राय मुखा मुखि जानो हायाखै लोगोफोर सिनि हाबखायो आंना खुगायाव फिसासो जानो हागौ लोगोफोर गुदुंखाय जानो हायाखै बिदिबा आं जाग्रोनोसै दे लोगोफोर नोंसोर थाथ'दो दे ओरैबायदि टेस्टि जादों नोंसोर लुगैगोन ना दसे थाथ'दो आं जाग्रोनोसै दे खुलुमबाय जाग्रोनोसै आं आयौ लोगोफोर जि गोलोमबाय नै आयौ बेसेबां गोलोमखाबाय नै माइ दिहुनना होबाय आङो ओंखाम जाखांनानै जि गरम जाबाय आरोना गोलोमजोब्बाय नै लोगोफोर भगबान आं दायो खामसालियाव जनानै माइखौ दाउ होबाय थानोसै आरोना नै एकदम माइ दिहुनना होबाय आं दाउखौ होबाय थानोसै दा आङो इदि बेगनखौ लानानै आरोना माइ दिहुनना होबाय नै खाखाना लाबाय नै लोगोफोर होख्लायनोसै आरोना दाउखौ बेखौ सोमावना होबाय थाबानो दाउआ फैनो नंला आरोना खारबाय थाखासिगोन नै माइखौ दिहुनना होबाय आङो जि गरम सान्दुं गोसा इसोरासो मिथिगौहाय सेथ्लायाव दायो माइ दिहुनना होबाय आङो ओमफ्राय इथिंजायबो लामजायोमोन आरोना ओमफ्राय आं इथिंजाय लामाखै खस्थ' नैयाव लामजायोमोन आरोना नैयाव बेखिनियाव सान्दुं दङ नालाय सेथ्लायाव इतना गर्मी में क्या करूं इमान गरम लोगोफोर नै सान्दुंआनो देन्जार गोसाखा आरोना इथिंजाय आङो बै सेथ्लायाव माइ लामदों आरोना खायमा प्लास्टिक नुरनाया लोगोफोर नै
इयाव माइ लामदों आङो सिथ्ला गेजेराव ओमफ्राय आङो इथिंजा थान्दा नालाय इथिंजा फैना थाफैदो आरोना आयौ हाब्रु गाफ्लाजोब्बाय आं नै सेथिंबो सान्दुं ओरैनो न'नि नावमान सायाव आं जना ओरैनो गसंना दङ लोगोफोर बेयाव माइ लामदों जाखांनाखि आं नै इयाव माइ लामना होबाय आरोना लोगोफोर एकदमबारे माइखौ इयाव लामना होबाय आङो दाउआबो खायसेथार नै फैबाय थायो तुलु तुला दाउफोरा लोगोफोर आंनि एल'बेराया बारायगासिनो नै जि साफा जाखादों नै लोगोफोर बाल्थिङा फिसाथार जादोंहाय नै बेनिफ्राय आरो फुलाबो नै दाउआनो एरै एरै बारथारनो रोंला नै लोगोफोर नै नायलाय फुला नै दाउआनो एरबाय थायो ओमफ्राय नै बियो हायाव गायनायखाय बाहाय साफा जादोंमोन बिबारानो बारनो रोंथ'वाखै आरोना लोगोफोर नै एकदम माने हायानो बेसेबा बाला गोजासो नालाय नै मा बहा बिफां जाला बिबार जालाबायनोसै ना लोगोफोर ओमफ्राय माबायासो नै मा होनोमोनलाय बेखौ अपराजितायासो साफाथार जादों नै बिबारा जि साफा बारो साफाथार लोगोफोर सान्दुं गोसाथार दाउ होनो फैयो आं इथिंबो दाउआनो बिराद फैबाय थायो माइ लामनायखाय लोगोफोर सान्दुङानो थांलाय फैलाय जागासिनो आरोना सान्दुङानो गैलालाय नै मा लेथ्रा सान्दुं गैया साला मैयाबा हले ओरैबायदि दुंदोंमोन आरोना माने जों थानो हायै खालामदोंमोन आरोना दिनै सान्दुङानो गैला नै गोलोबगासिनो सान्दुङानो थाथेरा आरोना लोगोफोर बिराद लेथ्रा माइ लामनायखाय इदि जायो आरो सोरबा माइ लामनायावसो माइ लामै लामै सान्दुं गोसायाव माइ गाखाव जि गरम मोनबायनो फेनावसो जना थाबाय आरोना आङो हे भगबान ओरैबायदि गरम सान्दुङा भगबान होननो नाङा आरोना लोगोफोर ओरैबायदि सान्दुं आयौ माने माइ गाखावनानै नै अबस्था गैया गोलोमजोब्बाय आरोना नै लोगोफोर बिनि थाखायनो आङो दायो फेनाव जना थाफैबाय आरोना नै दसे खमाय नै लोगोफोर आं माइ लामै गाइखेरनि फैसाखौनो होफैनो बावगारदोंमोन आरोना नै 30 थाखा खुस्रा गोजा लाना फैदों आं नै दखाननि फैसा आरोना लोगोफोर ओमफ्राय आं बेखौनो हैनो थांनो नागिरदों आरोना दिनै गाइखेरनि फैसाखौनो आङो मैया माइ लामबाय नालाय बिराद डिस्टार्ब माइ लामबाथाय ओंखारनो मोनखाया सान्दुं गोसा गाखावनांगौ मानांगौ ना लोगोफोर बिनि थाखाय मैया सोलाबासै आरोना आङो दासो ओमफ्राय थांगासिनो नै गाइखेर होनो नै न'आय नै फैलायबाय आरोना आं सानावनो लोगोफोर ब्लगखौ नायलांबाय थादों आंनिखौ मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम बबेयाव बा मालाय सान न'आसो बिबारदो लाबदो हिटार जादों नै आइया बिखुनजोआ जा सानसोल मा खालामदो बाप्पावै मालाय ओंखारथारा गाजाथार अबे मानसिया न'खौ जि साफा साजायना दोनदो मालायासो नै मा गाइखेरबो खोन्थाहरालै इखौ मा बिबार होनो दे मा बिबार होनो इखो ए जेन्थ'खा बिबारनो हायसो मिथिगौ मालाय गायग्रायासो नै गावनि दरखं मोखांखौल' माने बिराद साफा खालामना लादो आरोना ओमफ्राय बेलेगनियाबा नै बिबार बारैखौसो गायजोबना दोनदो बा मालाय इसानि बानलुआ सानसेलनिया मा एसे फिसा नै मैगंफोरा नायै नै अ नै बानलु फिथाइया नै मानो लाङा इलाय थाइगिर हानना हरनोसैनोलै थाइगिरनो आसार खालामलांनो नागिरदों आरोना आङो लोगोफोर ओमफ्राय आङो माबायदि थाइगिरखौ माबायदि आसार खालामो नोंथांमोनाबो बायमान खोन्थाहरदे आं दिनै खालामा नोंथांमोना खोन्थाहरबासो खालामगोन आं लांनाल' दोनहैथ'गोन सायना दोनगोन आरोना सान्दुङाव दोननांगोन ना मायाव दोननांगो बारा मिथिया थाइगिरा बारदोंना गैया थाइगिर हानद्राय नै आं सा लोंला ओइ लोंलालै आं सा आं फैसासो होनो फैदों आं ओंखाम जाखांखाबाय फुंनि सा लोंनो बाबायमोन आं सा लोंनो जासिबावबायलै आंखौ ओंखाम जाखांनायावनो गाइखेर सा मोनलोंबाय नै सानसे लोङा नामा लोंसैलै नै बेसेबा गरमावनो गाइखेर सा आंहा ओंखाम जाना फैखांबायमोन लोंबावलायनांसिगोन आरो उपाय गैया नै सा लोंदो माबा दासो उन्दुना उथिनाय बायदिसो नुदों आंखो गाइखेर सा मोनलोंफैबाय आं इसानाव फैनानै नोंना बानलु माखाया सोरबा बायनोबा 10 थाखायाव इयो 8था 9थासो हरो फिसा नालाय मार आलौखायोनो नै थाइगिर हाननो दिरुं खागासिनो आसोला दान्दा ओइनो दान्दा नांनायखायसो दासो नुबाय आङो नै खोमसिसिथार आयौ हाबाब थाइसे सेरबाय नै माबा खान्थाल हाननायसो होनलायलांबाय आं थाइगिर हानदो नै सिङाव थानो हाखायाहाय थाइगिरनि कुबा डेन्जार कुबखा थाइगिर हानदो नै थाइगिर फिथाइया राद्रायबाय नामा थाइगिर हानगासिनो आरोना लोगोफोर ओइनो थाइगिरा बेसेबा गोजौआव मार गोजौखा दान्दा जरायलायनासो हाननांगौ जादों नै नांबाय
सिरिबोबाय आरोना लोगोफोरनि माबा थाइगिरा नै बारा गिदिर गिदिर नङा आरोना आसार खामथाव खामथाव थाइगिर नोंनि फिसालाया नागिर दखानाव मेथाइ जानो थिनदो गावखौ होनना लानो थिनदो होननानै लानो रोङानो माबा नुदोंना ओइ एमान बुरजा नाङा आंनो एसां नायानो गैया इखिनि प्लास्टिकआव जि जादो इखौल' हर आंनो नै इखिनि लाबाय आं खैथा लाखो 6ता थाइबा मानि होबाय आंनो लोगोफोरनो आङो दायो थाइगिरखौ लेमनानै मा सान्दुङाव होनांगोन ना मा होनदो मबाइलाव नायनानैसो बानायलायनांगोन आङो लोगोफोर नुदोंना देनां इनोनो फार्स्ट टेस्ट खालामग्रोनो गोनां आंथ' बानायनो रोंफेरखाया इसान न'आनो मालाय साफाथार आं दायो गारना थांसै इसान न'खौ खै थाखा नांगोन ना सोंदो आरोना लोगोफोर फैसा नाङानो मालाय इनो ओइ टाटा थांसै आङो दानिया इखौ थाइगिरखौ सायनोसै आरोना लोगोफोर नोंथांमोना आंनि ब्लगखौ नायनानै माबायदि मोनदों मोजां मोनोब्ला लाइक खालाम कमेन्ट खालाम आं बे फंसे बाथ्राखौनो होनफ्लांबाय थाबाय आरोना लोगोफोर माने होननायखौनो होनफिनफ्लांबाय थादों आरोना बावगारबाय थायो आङो गाइखेरनि फैसा होनफैनानै थाइगिरबो मोनबोबाय लोगोफोर आं दायो इखौ आसार बानायनो माबा हैनोसै आरोना सायनोसै बिदिब्ला लोगोफोर आं दायो न'आव थांगासिनो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ आं दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जानोसै दे बिदिब्ला बाय बाय लोगोफोर लोगो मोनलायसिगोन नेक्स्ट भिडिअआव चेनेलखौ गोदानै फैदोंबा चेनेलाव गोदानै फैदोंबा सोरबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालां लोगोफोर बिदिबा बाय बाय आखायाबो आंनिया बेस्थ'